जगदीश देवबर्मा हेंखे जों जतन सिनिबो बिजरांखल हे खोनाखांखै बुमोन बिजरांखलनि बुमोन खोनाखांखलाय उ सोरसानो सिने आरमाखै बिरजुग बुरा जतन सिउ जतन खोनाव जतन हाजागो स्राय खोनाय सिगला सिगल जतन बिजरांखलनि खोनाखांखै जतन हाजागो सिनि जगदीश देवबर्मा बाहायनो सिनि सेम बबो सिनियर सिनि मथाने सिनियर बनबो सिनियाखै बनिबो पुरा सिनि दफाना तिसाना बनि पुरा सेक्रिफाइस दं बनि बाहायके सिनि दफाना फिलक मानाय हेंखे मुति सिनियर रगनि थानि जों जतन सोलोंगा नांगो आं उकक मा सामानिके हायसि सिनि बरफ बिसिङो जों जे थकेमानि जों जे थकेजाकमानि सांबिधानिक राइट्स सिनि मौलिक अधिकार जों मायांमानि अब जों ताबुन सिनि थकेजाकमानिया अब सानथां हांगलाय 1866 साल महाराज वीरचंद्र माणिक्य बन बग्नहृदय जे नाटक परे खोनारवै महाराज वीरचंद्रनि बखा जय खायखा साबो जे रवीन्द्रनाथ ठाकुर बनि प्रकेत मांखा राधा किशोर महाराजा राधा किशोरनि बंधुफु हाँ बंधु स्थानीय व्यक्तिफु हाके बखा जय खायखा निनि वीरचंद्र महाराज बनि प्रके निनि जे राधा किशोर महाराज वीरेंद्र किशोर महाराज बनि प्रके सिनि वीर बिरकन महाराज खरगपुरी बाय रिलेशन वानसार गर्व के साथेও जे खरगपुरी बाय रिलेशन जे निनि इंटेलेक्चुअल रवीन्द्रनाथ ठाकुर किंतु जे रवीन्द्रनाथ ठाकुर जे बायके थके खा सिनि बरो किंतु वान सबै नाया सिनि बरो इंटेलेक्चुअल जरा सिनाय सिजार नुकजाक बरो सिया नांगो जे सिनि राजमालाना पर्यन्त माने करापसन खायखिबिखा हिंगे बुतिनो जों सिया नांगो बनि परके तमाबो जों नुखा सिनि बरगनो सिंख्लखा जखन निनि जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री तंफ्र सरदार वल्लभभाई पटेल जों खोनावो जे 1955 अब आफ्रो जों खोनावो जों आसायाख खोनावो सिनि बयजेष्ठ सिनि विजय कुमार रांखल सुरु दं आफ्रो बरक आफ्रो सिगला गतमा सिं तंखा ओंखाय जे जों खोनावो साकमागात तेकेसा कला बागान आरो गयरंनाय साबु सिनि बरकनो सिनि बरक ओंखाय राजबंशी जोंखाय अतिथि सेवा परायण एमन के थके जाखानाय दि वानसार बाय अतिथि सेवा परायण जोंखाय राजबंशी जे बायरेनि फायनाय रिफिउजी बरक जोंनियर नगराय अतिथि सेवा फायमासि जों बरनो रहया तुपि कजा थुइ लामा गयरक दंखा सबा गयरक सिनि बरनो गयरगु जे निनि जरा नौहुकुरि उद्बास्त जरा नौहुकुरि बरनो कलनि मासुनाय नग मारनाय हाके स्लोगान नुनाय साबु सिनि बरकनो ओंखाय सबाबाय खायजाक ब जागानि ब्रेन फाइट ब वानसाने थेकेनि ब्रेन फाइट सुदु सिनि त्रिपुरा राज्यया ब वेस्ट बेंगलनि ब्रेन फाइट ओ दिल्लीनि ब्रेन फाइट बांलादेशनि ब्रेन फाइट हाके बाहिके सिनि बरनो थकेमा अमतिके ताबुकनि सिमिया 1866 साल निनि जे रवीन्द्रनाथ ठाकुर निसिमिनि उथकेनि प्लान परिकल्पना आंनि फेमिली एबी सातारजी जे सिनि महाराजा वीर विक्रम बत सिनि बरगनो सिगांबारा एडभान्स बनि दूरदृष्टि बुसुक नायदि ब महाराजा वीर विक्रम सिनि बरग बसाराव प्रजाराव थैबायबिनाय ब थाङै एमिग्रेन्ट थाङै ब नुगुइ जे बाहायके जोंहाय बरक जोंहा इन्डिजिनास रक बाहायके बंचना खायजाक सुसन खायजाक सेस खायजाक बन नुगुइ ब किरिजागै ब रिजार्व खायरखा ट्राइबल रिजार्व खायरखा जों तंनाबांगै एबी सातारजी सिनि महारानी कांचन प्रभानो जे खाबानो ब सले बले कौशले ब पुइलानो सबाय रगरा खाबो 300 वर्ग माइल बनि परखे कांग्रेस ने फर्स्ट मुख्यमंत्री शशीन्द्रलाल सिंह फसाई गलक माखे ब फामिनि परे तमा खायका दाब बाके तमा थंसेस खाय रखा हाके थके जगमा सिनि बरक ताक जरते फाइसो फैका 2 नम्बर विषय के सिनि बरक बिसिं बाहायनो सिनि बरक बिसिं तमाबो जरा नेतृत्व विभिन्न दलनि नेतृत्व सीपीएम फांथ कांग्रेस फांथ बीजेपी फांथ जेकुनु दल सेक्रिफाइस जे महाराजा ताबकसिनि प्रद्युत किशोर महाराजा जेबेबे सेक्रिफाइस खायदों कोनो दफा जुदि सेक्रिफाइस खायनाय बांया आंगलाय
আত্মত্যাগ খাইনাই ডেডিকেশন অমতেই বরক যদি বাংলা হাঁকে কোনো দফা ব কুসু কামাইয়া সেক্রিফাইস খাইনে বাঙা নাঙ্গো বরকনি বাং সেবা খাইনে মানসিকতা বরকনি সুখ দুঃখ বেদনা শিয়ার খাইনে মানসিকতা বুট মাই থানাকা শ্রী শ্রী গাছক তংলাখা অমতইয়া जोंखे नुखा अनेक लिडार जों नुखा उ सिगाङाव सालायो ओर जागा आसगु डायलग सिपेम फाइलां आरो इलेक्शन फाइलां खाबा ताकबा कताल कताल डायलग खानावनाय का डायलग मां रय थांनायवनाय जोंले लामा काहाबो माहिलांलिया स्कुल काहाबो ग्रिखा तै काहाबो मानुलिया वाहाकेनो जों जुग जुग पारंखा डायलग मां रय थांबाय हिस्राय सालायो हनायब्ले सानायब्ले जे राजनीति खायनायनो বিশ্বাস खायां थांबायखा आस्ते आस्ते पाब्लिक रो एमन भाबे ठके जागी दंखा सीपीएम बो ठकेओ कांग्रेस बो ठकेओ बीजेपी बो ठकेओ हागे ठके जाते राजनीति खायने रो বিশ্বাস खाली आं थमायखा हायब्ले हंगे सिनि बरक न ठके दंगो सिनि बरक न सुसन खाय दंगो अमदिके जों लुगै दंगो बाक्सा न जतया वांजोंनो गायसे जों दुसलायो वांजोंनो दारा जों हायमु जों रां फैसा करि खावो बिग्रा खावो ব্যবসা বাণিজ্য করি খাবো আরে जों তো नुब्ले सिनि बरक न जे बनि চাকরি 2012-13 सालाव जों जे नुगमानि जे प्राय 46,000 सिनि साख्रि माथाय साख्रि मालिया ओंखाय तागजरा तै जोंनो सिनि बरनो कोनो साख्रि रलिया ओंखाय साख्रि बे कासे तो समस्या समाधान खायमै आबले ओंखाय जे बरक न सिनि बरक न जे बनि जे बासै दंनानै बाङै जे सामों फुंमानि बासै दंनानै बाङै बिभिन्न सामों गासै बिल्डिं टांखांखेसि वान साबायसि जों मातांगो थुंसाराबो जों मातांगो सिनि बरक सिनायखे बिल्डिं साराय रमैया एगे इजे बोतिराव तो वासक थाय दंगो किन्तु जत वासकया ओंखाय ओ हाखेमांनो जों तला कलगै दंखा ताबक जों सिसाना नांखा बुबाग्रानो एकदम बनो बुसकां हिरवै फानरवै जों ताबक सिसावै बुबाग्रानो फानद्रना नांखा बुबाग्रानि दाराते बुबाग्रा ब बार्गेनिं खायना रोंगो ब दाबे आदाय खायना बां बार्गेनिं खायना रोंगो जों एत दिन बार्गेनिं खायना गोरों बरक मैया ता जों बुबाग्रानो माखा बाक्सा सेक्रिफाइस खायना बार्गेनिं खायना किन्तु जों अर नासक दंगो बार्गेनिं खायना गोरों खरकसा जों नुखा ब किसा दाबे आदाय खायतो बागा जत मैया हंके ताबक जों बुबाग्रानो फानरवै तिफ्रामा थानो राग्रवै जों बासेनानि लामा दे जों मानो आबनो तैसि जों ताबक साथारि दंगो हाकिसि जतननो जों बुथु खायनानै और जागा कोनो जात बात करै सिनि बिसिङो रियां जमातिया दाबरमा करै हाके थानसाङै दे जों सिनि अस्तित्व रखा खायमानो आगेसि जों थासाथालाय दं हंके आं कक मुंसालिया सिनि और नारवायाफोरा हंके कक नारनि अकरा दंगो बरनि कक खानाय जों बरनि कक खानानै बां जों लाइसि दंगो आं उस कक सावै आनि जुदि सावसे दं हाकेबा निराव नाग्राबाय जादि आं उ कक सावै आं खुब कम कक सावै आं अरन पारि जाखा जतन खुलुमबायखा जतन काहां गोरों दंबाय जादि तिफ्रा दफा आयलकथों बुबाग्रा आयलकथों